BPF हान्जाया मिथिं गानायनि अधिकार गैया जुदि हे आङो पावाराव थाफिनाब्ला बे गोहोखौ मोनफिनाब्ला आं जे दिनै नैबे पर्यायसिम सौफैबाय माहारियारि आफादनि आफादगिरि जानायाव जाखिनि रायजो राजानि अनसायनाय सिबिनाय दुखु खैफोद बिथांमोननि सहाय सहयोग मोनदोंमोन दिनै बिटिआरनि CM आङो जाबाय जिहेतु आङो जाया बुंदोंमोन जाफैबाय दा बे जाफैनायनि उनाव दिनै जुदि आङो रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय जाखिनि मावनांगौनि आङो खोथा होदोंमोन आं दिनै फेलें जाबाय हयथ' बेफोरखौनो सानहरनानै बिथाङा मोखां सोम जादों नंखायनो बिथांनि मावथिफोरा सोरबा पलिटिकेल हान्जाखौहाय बबेबा जायगायाव मिथिं गाहैनायखौबो बाजायो गणतान्त्रिक हादोरावहाय मिथिं गाहैनाय सोर हान्जा फैयो सोर हान्जा थाङो बेखौ रायजो राजाफ्रा डिसाइड खालामगोन दा बेनि गेजेरावनो बिथाङा गुरैयै खावलायहरदों जे थांनाय BSc एकर्डखौ लाफानानै BTC एकर्डखौ लानानै आरो BTR एग्रिमेन्टनि बाथ्राखौ बिथाङा बुंदों जे दिनै 81था गामिया सोसनजाबाय होननानै बे बाथ्रायावनो बे पइन्टआवनो बिथाङा बुंदों जे सनितपुर गहपुर बे ओनसोलावहाय BPF हान्जाया मिथिं गानायनि अधिकार गैया।